कय थागो सर कुने काक दिबा सेमोनि बर' बेखौ मानगोनां उरखाव सारनिफ्राय आं लानो थिनदों आरो बिनि उनाव साबित्रि बसुमतारी बिथांखौ आङो मन्त्रि सारनिफ्राय बान्थाखौ आजावनो थिनदों अर्पणा बसुमतारी बिथांखौबो आङो मन्त्रि सारनिफ्राय आजावनो थाखाय खावलायबाय सुशीला उजिर बिथांखौबो आङो सार मन्त्रि सारनिफ्राय आजावनो थाखाय खावलायबाय बिनि उनाव अन्जना बर' बिथांखौ आङो जोंनि बिटिआरनि स्पिकार सार कातिराम बर'निफ्राय बान्थाखौ अनसुंथाइखौ आजावनो थाखाय खावलायबाय दानिया सोरखौ होनो अर्चना स्वर्गियारी बिथांखौ आङो घनश्याम दासनिफ्राय आजावनो थिनबाय आच्छा बिनि उनाव नीला स्वर्गियारीखौ आं बिनि उनाव गौतम दास सारनिफ्राय बान्थाखौ आजावनो थाखाय खावलायबाय एटु सर बिनि उनाव सारथि गयारी बिथांखौ आङो बिथांखौ आं घनश्याम सारनिफ्राय एम सारनिफ्राय आजावनो थाखाय खावलायबाय बिनि उनाव पेन्टेब बसुमतारी बिथांखौ आङो एम सार धनन्जय बसुमतारीनिफ्राय अनसुंथाइखौ आजावनो थाखाय खावलायबाय बिनि उनाव बिमला बसुमतारी बिथांखौ आङो एम राकेश सारनिफ्राय अनसुंथाइखौ आजावनो थाखाय खावलायबाय अनिमा बसुमतारी आं बिथांखौ मन्टु बर' एम सारनिफ्राय एमसिएलि सारनिफ्राय आङो अनसुंथाइखौ आजावनो खावलायबाय दाना प्रमिला दैमारी एम सार धनन्जय बसुमतारीनिफ्राय अनसुंथाइखौ आजावनो खावलायबाय दाना दं मोनस्रि बर' बिथांखौ आङो एम सार मन्टु बर'निफ्राय लानो खावलायबाय एमसिएलि दाना मोनस्रि बर' मन्टु बर' एमसिएलि सारनिफ्राय आं अनसुंथाइखौ आजावनो थाखाय खावलायबाय आच्छा गैला सार बिनिफ्राय ना